मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव लाइमोन सोरां एकाडेमिया फरायसालिनि सिङाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि दिनैनि बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गासै 300निबो बांसिन बिफां फुलि गायदों लाइमोन सोरां एकाडेमि सामलाय आफादनि बिबानगिरि, फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोरा। हाबाफारियाव बरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए राजिब ब्रह्मआ बाहागो लानानै बिफां फुलि गायजेनो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव लोगोसेयैनो फरायसालि सामलाय आफादनि गाहाय नेतारि इन्द्र मोसाहारि, बरगाव दखरा एबसुनि आफादगिरि हेमन्त बरगयारि, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि बुंथिगिरि जनक उजिर आरो फरायसालि सामलाय आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरि, सोद्रोमाफोर, फोरोंगिरि, फरायसाफोरा बाहागो लायो। आं जोबोद मोजां मोनदों। थारमाने बनरगाव ओनसोलाव मोनसे लाइमोन सोरां एकाडेमि हाइ स्कुलनि मेनेजिं कमिटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोना आंखौ खावलायहरदों। प्रिन्सिपाल बिथां, फोरोंगिरि बिथांमोना बिफां गायनो थाखाय दिनै आंखौ अपेनिं खालामनो थाखाय लेंहरदों। मानो होनोबा बे ओनसोलाव मोनसेल' प्राइभेट स्कुल दं, जोबोद मोजां, रिजाल्टआबो हयथ' नोंसोर मिथिबाय थाखायो, जोबोद मोजां। दा बिफांनि गायनायनि खार'नानो जाहैबाय सारा मुलुगनाङैनो नै बिफां गायनायनि दिन, नङा होमबा? बयबो गायनांगौ बिफांखौ, बेखौथ' नोंथां बयबो मिथिखागौ बिफांखौ मानो गायनांगौ मानो गायनाङा। बयबो रायजो राजा बिथांमोना दानि जुगाव रावबो बुजि गैला, मिथिखाजोबो। जायखिजाया लाइमोन सोराङा गोदान स्कुल हिसाबै बिथांमोनहा इनफ्रास्ट्राकसारा बहुद खम, थेवब्लाबो स्टुडेन्टआ गोबाङैनो दं, 400नि एभाब दं। आरो गोबां मेट्रिक आनजादावबो आङो फैबाय थायोमोन, रिजाल्टआ मोजाङै ओंखारबाय थायो। बिथांमोना बै प्राइभेट हिसाबै बिथांमोना टिचार बिथांमोना फोरोंगिरि बिथांमोना बेथना खमब्लाबो साथ्र' साथ्रिफोरखौ फोरोंनायाव खहा खालामा, गावसिनि जानानैब्लाबो बिथांमोना फोरोंनायखौ खम खालामाखै दिनैसिमबो। 23 बोसोराव आगान सुरबाय, 22 बोसोराव आगान सुरबाय, खस्थ' मस्थ'यैनो बिथांमोना लाबोयै लाबोयै आरो गोबां स्टुडेन्टफ्रा बेनिफ्राय ओंखारलांबाय। सोरबा सोरबा स्टार मार्क लाना ओंखारलांबाय, सोरबा सोरबा साख्रिबो मोनबाय, सोरबा सोरबा MA pass, BSc pass जाहैजोब्बाय। दा बेखौ बुंनानै साननानै नायोब्ला लाइमोन सोरांनि मास्टारफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामदों। मेनेजिं कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों, नाथाय बिथांमोना दिनैसिमबो सरखारनि जेबो हेल्प मोनाखै होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंदों। ओंखायनो आं दिनै खोथा होलांगोन, जिहेथु आं आंनि केपासिटिजों आं जा हायो एसे एनैखौ होगोन होननानै आं बिथांमोननो खोथा होदों। आरो दिनै मुलुगनां आबहावा सानजों स्पेसियेल नोंथाङा आबहावाखौ संरैखा खालामनो थाखाय मा मेसेज रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे बयबो उन्दैनिफ्राय गिदिरसिम लानानै सारा वर्ल्डआवनो दिनैहाय बिफां गायनायनि दिन, जाहाथे बयबो रायजो राजा बिथांमोना गाव गावनिखौ दायथ'खौ लालायनानै जाहाथे बयबो रायजो हुवा नङाब्लाबो गाव गावनि न'खराव जाहाथे फांसेबाबो जाहाथे गायनानै लायो, बेखौनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान, बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जों बनरगाव लाइमोन सोरां एकाडेमि SMC नि जानानै बेखौनो फोरमायनो सानदों, मुलुगाव मोनसे इमबेलेन्स थासारि आबहावा जानानै बे थासारिया फैगासिनो दं। दा बेखौनो लानानै जोंबो जोंनि एकाडेमिनि सिङाव जोङो आबहावा मोजां जानांगौनि थाखाय दिनै बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ लानाय जादों। आरो साफ्रोमबो रायजो राजा गासै मुलुगनि सुबुंफोरखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै जाहाथे साफ्रोमबो फांसे फांसे बिफां गायो आरो जोंनि आबहावाखौ मोजां खालामो, बेखौ गुरै खावलायहरबाय। जोङो बिफां गायजेनगिरि हिसाबै जोङो आलासि मोननो हादों, जोंनिनो BTC नि बनरगावनि समस्थिनि मानगोनां MCLA Rajib Brahma बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा हांख्रायनाय बायदि जोंनिसिम सफैनो हादों। फांबेसेसो बिफां फुलि गायगोन नोंथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव? जोङो दिनैनि बे दिनाव 300निबो बारा बिफां गायनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों।